गिबिसिनथारावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो नैबे फुंबिलि समाव ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन साफ्रामखौबो आरो आं आसा खालामो नोंथांमोन साफ्रामबो आफा इसोरनि अननायाव मोजाङैनो दं होननानै आरो जेब्लायबो नोंथांमोना बेबायदिनो इसोरनि बोसोनाव बाहागो लागोन होननानै आं नोंथांमोन साफ्रामनिसिमबो आसा मिजिंथियो आरो साफ्रामखौबो प्रभु जिसुनि मुङै जय मासि आरो जेसेबांनिखि गोदानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय नोंथांमोन साफ्रामखौबो बरायो बे चेनेलाव आरो नोंथांमोन साफ्रामबो जेब्लायबो बेबायदि इसोरनि बोसोनाव बाहागो लागोन होननानै आं आसा मिजिंथियो आरो बेनो दिनै अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर अनजाग्रा ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दिनै जों गावनि फ्रि समखौ ओरैनो थानाय समफोरखौलाय जों मानोथो ओरैनो हगार हरनो जोङो जाहाथे इसोरनि बोसोननि गेजेरजों मोनसे नङा मोनसे जिउनि बिसयखौ सोलोंनानै थानाया गाहाम जिउनि बिसयखौ मिथिनानै थानाया गाहाम जाहाथे जोङो ओरैनो थानायाव उरां फारां गोदाव सोराव साना लाबा गोदाव सोराव हाबाफारिफोरखौ मावा लाबा जोङो गावखौ इसोरनियाव गथायनाया जोबोद गाहाम आरो जोङो गावखौ जेब्लायबो इसोरजों गोगोमै लुखांनाया इसोरनियाव बेबायदि नांथाबनानै थानाया जोबोद गोनांथार ख्रिस्टियान जिउ खुंनायाव ख्रिस्टियान नखर खुंनायाव ख्रिस्टियान लाइफआव आरो बिनिखायनो नोंथांमोना जेखि हाबाफारि मावा मानो जेरावखि थाङा मानो जेब्लायबो नोंथांमोना गावखौ इसोरनियाव गथायनानै थां गावखौ इसोरनियाव गथायनानै माव आरो जेब्लानोखि नोंथांमोननि हाबाफारिफोरा जोबो एबा नोंसोरो जेब्लानोखि ओरैनोफोर थायो नोंसोरो जाहैबाय इसोरजों दसे सम नोंसोरो टाइम स्पेन्ड खालाम इसोरनो सम हो इसोरजों रायज्लाय आफा इसोर नोंखौ हामबाय होनो आंखौ बेबायदि अननायनि थाखाय दैदेननायनि थाखाय जोथोन लानायनि थाखाय दिनै बेसे मोजां दिनै बेसे बोरगोनां दिनै नोंदि बेबायदि मोजां देहा मोजां थासारिखौ नोंथाङा मोनगासिनो मोजां जिउ मोजां जिबन जापन नोंथाङा खुंगासिनो बे इसोरखौ मा बिनि लागै हामबाय होननाङाने नाथाय समाव बेबायदि जायो समाव नोंथाङा आरज खालामनो हाया मोनो समाव बाइबेल फरायनो बानाय फैयो समाव इसोरखौ बाख्नायनो हाया मोनो वर्शिप खालामनो हाया मोनो मानोना बेबायदि मोनसे आत्मा दं मोनसे स्पिरिट दङ जायानोखि जेब्लायबो जोंखौ होबथायो जेब्लायबो हेंथा खालामो इसोरखौ बाख्नायनायनिफ्राय नोंथांखौ बाहोगोन नोंथांखौ मेंनाय खालामगोन नोंथांखौ गोसो गैयै खालामगोन मानोना बेफोर गासैबो जाहैबाय सैताननि हाबाफोर आरो बेबायदि मोनसे आत्मा दङ जेखौनोखि बुङो जेजाबेल आत्मा होननानै बाइबेलाव बिनि बिसय जोबोद मोजाङै बुंनाय दङ आङो बेखौहाय एसेग्राब गोलावै एक्सप्लेन खालामनो सानाखै नोंथांमोना बेखौ 2 राजाफोरनि बिजाबाव नोंथांमोना नायब्ला मोननो हागोन मिथिगौना जेब्ला नोङो वर्शिप खालामनाय स्टार्ट खालामगोन जेब्ला इसोरनि फारसे नोङो गोसो होनो नागिरगोन नोंनि माइन्डआव नोंनि खर'आव नोंनि गोसोआव बेबायदि माखासे बाथ्राफोर नोंनियाव साननाय फैगोन गोदाव सोराव उरां फारां बाथ्राफोर बिसयफोरा नोंनियाव फैबाय थागोन जाखांफैबाय थागोन एबा नोंनि गोसोआव बेफोरबादि बाथ्राखौ नोंथाङा खोनागोन बेफोरबादि सानखांनाय नोंनियाव फैगोन दि मानो नोङो बेबायदि खालामदों मानो नोङो ओरैनो गिर्जायाव थांनो बेबायदि माव गेम गेले एबा नोंथाङा बेबायदि बेरायनो थां बेबायदि मावहै बेबायदि खालामै गोबां बाथ्राफोर नोंनियाव फैगोन गोबां साननायफोर नोंनियाव फैगोन मानोना बेफोर गासिबो नोंखौ होबथानो थाखाय मिथिगौना जेब्ला मसेया फारेव राजानियाव थांदोंमोन बियो बिनियाव खावलायदोंमोन दि नोङो आंनि मानसिफोरखौ नोङो हगार हर जाहाथे बिसोर इसोरखौ बाख्नायनो हायो इसोरखौ गौरव खालामनो मोनो नाथाय बे समाव फारेव राजाया बिसोरखौ थांनो होआखै हगार हराखै मानोना बे समाव फारेव राजानियाव जाहैबाय आत्मा दंमोन मोदाइनि आत्मा दिनै नोंथांमोननि गेजेराव बेसेबां बेफोरबायदि सिख्लाफोर दङ बेसेबां बेफोरबायदि आइजोफोर दङ जायखौनोखि नोंथांमोना जेब्लायबो नुबाय थायो जेब्लायबो बिसोरनि महरफोरा मेकआपजोंनो बुंफबनानै थायो जेब्लायबो डार्क लिपस्टिक जेब्लायबो डार्क काजल लागायनाय बायदि रोखोमनि बिसोरनि महर मोखाङाव बेफोरबायदि लागायनाय बायदि रोखोमनि बिसोरो गावसोरनि खानायफोरखौ खालामनाय बानायनाय जेब्लायबो अराय सम बेबादिजोंनो दिन थाङो दे मोजां जेबो नङा सोरनियावबा हाबाफोराव थांदों अबेबा माबा मोनसे जानायावहाय थांदों बेफोराव लागायदों जेबो नङा नाथाय खायफा बेफोरबादि दङ जायानोखि जेब्लायबो बेफोरबादिजों बुंफबो मेकआपजों बेफोरबादि लागायफबनायजों लेटेस्ट फेशन जेखौनोखि दिनै बुंबाय थायो गावनि महर मुस्रिफोरखौ बायदि रोखोमनि खालामनाय बायदि रोखोमनि लागायनाय बायदि रोखोमनि दिनै खानायफोरनि स्टाइल खालामनाय बायदि रोखोमनि दिनै जि जोमफोर गाननाय दिनै नोंथांमोना मा सानदों बेफोरो नर्मेल बेफोरो जेबो नङा बेफोरखौ दि खालामनो हायो बेफोरबादि लागायनो हायो दिनै बेफोरबादिबो बिमाफोर दङ जायफ्रानोखि हाबा जानाय आइजोफोर दिनै बेफोरबादि लागायनाय बेफोरबादि खालामनाय बेफोरबादि बानायनाय गावनि खानायफोरखौ सिख्लाफोरखौथ' बाद हो दिनै हाबा जानायफोरानो बेबायदि जागासिनो दङ
अबेयावबा पार्लाराव थांदों अबेयावबा मेकआप खालामहैदों माबा बानायहैदों माबा मुसुगुर फुनाय माबा मानसे लागायनाय दिनै गोबांखौथ' बेफोरबादि नुयो अबेयावबा सभाफोराव फैब्लाबो अबेयावबा माबा मोनसे ख्रिस्टियान प्रग्राम जाब्लाबो अबेयावबा गिर्जायाव फैब्लाबो देवबार समाव बेफोरबादि लागायफबनाय फुनफबनायजों बेफोरबादि खानायफोरखौ खालामनायजों दिनै इसोरनि खाथियाव फैयो इसोरखौ बाख्नायनो फैयो नोंथाङा सानदों गावखौनो जोबोद मोजां मानसिनो आंखौ बिराद मोजां नुदों बिराद मोजां होनगोन बेबायदिया जाहैबाय बादुवा जिउजों दैदेनजानाय मानसि सोरबा एन'इन्टेड मानसिखौ सोरबा एन'इन्टेड इसोरनि दासखौ जुदि बिनि खाथियाव दोनोब्ला मिथिगौना 15-20तासो बिनिफ्राय भुतखौ दिहुनगोन मोदायखौ हुरुनगोन ओंखारलांगोन नोंथांमोना सानदों जानो हागौ ब्रादार नोङो बेबायदि मानो बुंदों दिनै नोंथांमोना सोर साबैसेया मिथियो दि जेब्लानोखि जेजेबेलखौहाय बुथारनाय जादोंमोन अब्ला बियो बिनि सिगां मा खालामदोंमोन बियो जाहैबाय सुरमा लागायगासिनो दंमोन मेगनफोराव बेफोरबादिनो खाजोलफोर बियो लागायगासिनो दंमोन बै समावहाय जाहैबाय बै दिनावहाय जाहैबाय जोबोद गिदिर मोनसे मेकआप जायोमोन बेफोरबायदि लागायनाया नाथाय दाथ' मिथिया मा सफैखो मा ओंखारखो दिनै मेगन मुसुगुरनि गाहायनिया गुबुन मेगन मुसुगुरनि गोजौनिया गुबुन मेगननि सिङाव गुबुन दिनै नोंथाङा सानदों जानो हागौ मा दासिमबो जेजाबेला गोथाङै दं ने थारैनो दासिमबो दं ने बियो रेभेलेशनखौ नाय नुजाहोजानायाव फराय नोंथाङा मिथिनो मोनगोन नोंथाङा नुनो मोनगोन मा बुंदों बेयावहाय नुजाहोजानायनि लिरनाय 2:20 पदआव बे बाथ्राखौ बुंदों अब्लाबो आंहा नोंनि जेंगा बे बाथ्राखौ बुंनांगौ दं जेजाबेल हिन्जावनि गावखौ इसोरनि नाबिजों बुंनानै लानायखौ नोङो सिनायनानै थादों गावनि फोरोंनायजों जेजाबेला आंनि लेंफोरखौ आन्दायहोनानै जिनाहारि खालामनो फोरोंदों आरो मुर्तिनो बावनाय मुवाफोरखौ जाहोदों प्रभु जिसुआ जाहैबाय ज'हनखौ बे बाथ्राखौ बुंदोंमोन नोंसिनि गेजेराव दासिमबो जेजाबेला थायो दङ होननानै मानोना बे जाहैबाय मोनसे गाज्रि आत्मा मोदाय आरो मा बेलाय दिनै इसोरा नोंखौ समायनायै बानायखादों समायनायै नोंखौ सोरजिखादों नाथाय नों गावखौनो दिनै नांगौनि बारा देलायहोनायजों मेकआप खालामनायजों गावखौनो सैताननि बाहा खालामनानै होदों दिनै समायहो नों गावखौनो ख्रिस्टियान आखल आखुजों दिनै समायहो नों गावखौनो सासे ख्रिस्टियान आइजो जानायजों दिनै समायहो नों गावखौनो इसोरनि बोसोनजों दिनै गोबाङानो देलायो दि आङो बेफोरबादि देलायनायजों बेफोरबादि मेकआप खालामनायजों आंखौ रायलायबा माबादि नुगोन आंखौ आरज खालामनाय समाव माबादि नुगोन आंखौ स्टेजआव गसंबा बाथ्रा बुंबा मेथाइ रोजाबबा माबादि नुगोन जायनि जाहोनाव आरज खालामबा मेगननि गोजौआव जोंख्लाब जोंख्लिब नुलायलायनाय जायनि जाहोनाव जेब्ला गिर्जायाव फैब्लाबो ध्याना जेब्लायबो गावनि देलायनायनि फारसे आरज खालामबाबो जेब्लायबो ध्याना गावनि मेकआपनि फारसे इसोरनि बोसोन खोनासंब्लाबो जेब्लायबो ध्याना गावनि मेकआप गावनि देलायनाय गावनि दाफबनायनि फारसे बहा नों गोसो होखो इसोरनि फारसे बहा नों गोसो होनानै आरज खालामखो बहा नों गोसो होनानै इसोरनि बोसोनखौ खोनासंखो जेब्लायबो नों गावखौसो सानगासिनो गावनि देलायनायखौ गावनि मेकआपखौ आरो आं बे बाथ्राखौ जोबोद क्लियारै बुंखायो दि लाइफआव मालाब्लाबो हरर मुभि दानाय मोदायनि सिनेमा भुतफोरनि फिल्मखौ दानाय आं नोंथांखौ थारैनो बुङो नोंथांनियाव जाहैबाय गाज्रि दुष्ट आत्माफोरा हाबगोन आरो माब्लाबाबो जादु मन्त्र खालामग्राफोरनियाव दाथां मानोना बेफोरबादि जायानोखि जादु मन्त्र खालामग्राफोरनियाव थाङो बिनि नखरनिफ्राय मालाब्लाबो दावराव दावसिया एना एनिया हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाया मालाब्लाबो गोजान जाया जेब्लायबो बेफोरबादि मानसिनि नखरफोराव अशान्ति जेब्लायबो बेफोरबादि मानसिफोरनि नखराव जेब्लायबो नांलाय खमलाय दावराव दावसि गोजोननाय गैयै बिनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट सिबियारिफोर अनजाग्रा ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर अनजाग्रा ख्रिस्टियान बिहिफोर आइजोफोर एबा हिन्जावफोर दिनै सोलाय नोंथांमोननि बेफोरबादि आखल आखुखौ बेफोरबादि लागायफबनाय बेफोरबादि देलायफबनायफोरखौ बेफोर जाहैबाय ख्रिस्टनि नङा बेफोर जाहैबाय ख्रिस्टियान सिख्लाफोरनि ख्रिस्टियान हिन्जावफोरनि नङा बेफोर गासिबो जाहैबाय मोदायनि बादुवा जिउनि गोजा बे बोसोरनि गेजेरजों आफा इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होफ्लायथों आमेन।